बे समाव दंफैजाबाय माने चिरां जिल्लानि सिङाव थानाय माने आइफवालि ब्रिज माने दाख्लैसो अपेनिं जानानै थांनाय आइफवालि ब्रिजआवहाय आं दंफैयो आरोना। बेजों लोगोसे माने दाख्लैनि समफ्राव एसेबां जुब अखा हादोंमोनब्लाबो माने अखाया ओरै जोंनिथिंहाय माने बेंटल साइडथिं माने अखाया दै बाना जायाखैमोन आरोना। माने दा भुटान हाजोआव थांनाय हराव खार'नाय गैयै जुब अखानि गेजेरजोंहाय माने दैबानाबो जाबाय। ओरैबायदि गिदिर देरदों दैया दिनैहाय। बेजों लोगोसे माने दाख्लैसो आं नोंथांमोननोहाय भिडिअ देखायदोंमोन ना, बे चिरां जिल्लानि सिङाव थानाय माने सान्थिपुर निज्लागुरि पिकनिक स्पटआवहाय माने 70थासो मैदेर हानजा फैदोंमोन आरो। बैयाव बेंखंना लांबावदों नै। बे मैदेर हानजाफ्रा फैनानै बबेयाव दं बबेयाव गैया मिथिया, माने बिसोरो बारस'दोंमोन खोमा। ओमफ्राय बे समावनो माने दिनैनि समावहाय माने बे मैदेर फिसाया बेयावहाय गोजावबोनानैहाय ओमफ्राय ओरैहाय बे आइफवालि ब्रिजनि ओरै गाहायावहाय थाफैदोंमोन आरो। बे मैदेरखौहाय आंबो नुवासै नुनायालाय, ओमफ्राय अब्लाबो मानसिफोरनि भिडिअखौ लानानै एसेलाबा नोंथांमोननो देखायगोन। ओमफ्रायहाय बेजों लोगोसे माबायदि दैया देरदों नोंथांमोना नायदो नै। दाथ' बांद्राय इसेबां गिदिर नङा, दहाय फुङावहाय ओरैबायदि गिदिरमोन आरो। आइफवालि ब्रिजआ बेनो माखासे बेवहाय माने बे खुन्थिया सेरावहाय अन्थाइ जाबनाय दंमोन। बे अन्थाइ जाबनायखौहाय माने एसे खुलुङा जाहैबाय आरो। लिरनानै एसे नैबे अन्थाइ जाबनायखौहाय एसे बेवहाय बेखौ प्रटेक्ट खालामदोंमोन आरोना। बेखौहाय एसे माबानानै बेवहाय गुनाखौहाय बसनाय जाहैबाय आरो। बेफोरनोसै ओरै फुङाव ओरैबायदि गुवारमोन आरो, ओरैबायदि रिउ गुवारमोन बेयो दिनैहाय। ओमफ्राय माने मैदेरा नैबेथिंहाय मैदेर फिसाया जाहैबाय बैथिंजाय दंमोन आरो। बिथिं ओरैनिफ्राय गोजावबोनानैहाय बेनि हासि थाबथाफैदोंमोन आरो बेयो। ओमफ्रायहाय बेखौ मोननानै फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफोरा लानानै थांबाय आरो। फुङाव ओरैबायदि गुफुरजोमोन आरो बिसोरबो फुरा लोमजानायमोन आरो दहायहाय। दा माने एसे खमायबाय, रानबायानो नै।